एसे मोनो खोमा नागिरहैनि र' सेनाफोर बेयावसो दं खदालासो बहा थाखो खदालानि आफाया दा मोसौखौ खाना दोनथ' आं ना सायैनि दुब्लियाव थांनां माइनाव थांलायनोसै खाजा लायनो गाबोननि र' आंबो थांफानि ना गिदिर मोनोबा मा खालामगोनलै मानो जागोन मा नाङो नायथारनोसै दिनै बबेथिं साहैनो आदा बैथिं नायलाबायनोसै बैजोंनो मोनगोन दा मा मावदोंलै बिदा बिनानाव थांसिगोनलै लायनि र' जोङो एसे Mana nggak diciladai ada, kasih nih. Cabai.